BJPनिफ्राय बारग' EM बनजार दैमारिया BPFआव फैफिनबाय। BPFनि आफादगिरि बारग' BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बुथ आरो दोलोनि खैराबारियाव मावबादा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव जिल्ला BPFआ खैराबारिनि महिरंग फावथिनासालिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लाना बुथ कमिटि आरो दोलोनि मावबादा खुंफुङो। बे हाबाफारियाव BPFनि आफादगिरि BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव BJPनिफ्राय बारग' EM बनजार दैमारिया BPFआव फैफिनबाय। फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया खाथि सौफैनायजों लोब्बा लाखिना हाबाफारिखौ खुंफुङो गासै मावथि बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय। 2024 लकसभा क'क्राझार आरो उदालगुरि दरं लकसभा समस्तियाव BPFखौ देरहाहोनो बोलोफोरा होयो लोगोसे फैबाय थानाय BTR 2025 बिसायख'थियाव BTR दखल खालामना हाग्रामा सरकार लाबोनो बोलोफोरानो दानिफ्रायनो साखाफारा जादों BPF दोलोआ जाहोनाव बे मावबादाखौ लानाय जादों होनना बुङो। लोगोसे कर्मि बिनि सभा भेरगाव जिल्ला हिसाबै खोब मोजां जादों। आङो सोंनानै नायदों बिथांमोना माने बुथ कमिटिनि मानसिफोरजों आङो सोंनानै रायलायदों बिथांमोना जों जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदों बेनिफ्राय साबसिन रिजाल्ट होगोन होननानै बिथांमोना आंनि सिगाङाव बुंदों। अर्थते खोथाया बेनो जोङो BPF हान्जाया दरं उदालगुरि लकसभा आरो क'क्राझार लकसभा मोननै लकसभायाव MP केन्डिडेट होगोन रावजोंबो गोरोबथा जायाबालानो इन्डिपेन्डेन्टलि जोङो गेलेगोन। रावजोंबो जुदि गोरोबथा जायाब्ला सेन्ट्रेलाव सोर फैयो फैया बे आलदा खोथा सोर सरकार बानायो बेजोंनो थागोन जों सेन्ट्रेलाव बास आरो जोङो केबिनेट मन्थ्रि सासे बिगोन आरो केबिनेट मन्थ्रिखौ आङो बे दरं उदालगुरि लकसभानिफ्राय BPFनि केन्डिडेट जानानै जाय देरहासार जानानै थांगोन बेखौनो होगोन। 22 तारिखे जिथुनिखि राम मन्दिर बेहाय आं गैया आं बेफोरखौ जेबो बुङा दे। अमित शाहआ दिनै बुंदों सार। अमित शाह बुंबा आं बुंनांगौ नामा सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बुंब्ला आं बुंनांगौ नामा सोरबा राहुल गान्धी बुंबा आं बुंनांगौ नामा आं बिनि सायाव जेबो कमेन्ट होआ। BTRआव मोनसे गोजोनथाव खौरां। BTRनि सदर सहर क'क्राझारनि JD र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन। BTRनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'ल'जी टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383917446 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।